हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलावहाय दिनै आं जोबोर खुसि लोगोफोर मानो होनबा आंनि इउटुब चेनेला 100K साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय बे गासैबो नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि सापर्टनि गेजेरजों बेनि थाखायनो आं नोंथांमोन बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनाय जासिबाय लोगोफोर थैंक यू सो मच एवरीवन नोंथांमोना आंखौ एसेबां अनबाय एसेबां सापर्ट होबाय दिनै 100K साबस्क्राइब कमप्लिट जाबाय ओरैबायदि खुसि आरोना लोगोफोर आं दिनैहाय नै आंना हिन्जावा बोरमा गुमगासिनो नै न'निफ्राय लाबोनाय बोरमाखौ जाखादोंहां नै आयो मोजां गोलाव गोलाव जाखायो नालाय ओरैबायदि गांसो दंखायो ना लोगोफोर जोंनि बागानावहाय गय बागानाव नै माबि जादों नै नुबाय बरिया जाखायो दे मा बुंनो सानो 100K नि 100K खालामनायनि दा दा बुंगोन दा बुंथ'वानो लोगोफोर दा बेखौ खाना दोननोसै बै खादो दे जाथोंसै आरामनो लोगोफोर नै जोङो दा केकखौ रेडि खालामगासिनो दङ नै बुरैया केक डिजाइन होगासिनो दं वाव बिबार होदों बिबार इउटुबनिया वाइटजों रेडजोंहाय बेखौनो होबाय आं बुरैया ओमफ्राय नै लोगोफोरनि बे 100K खौहाय फन्डेन्टजोंहाय बानायबाय नै हाख'बाय काटारजों नै माबायदि नुदों लोगोफोरनि 100K जाबाय बुरैया Wow 100K दा गावसै नामा नै फंबाय फंबाय एसे माबायदि बानायनाय केकआ मिथिया जानो 100K नो गाइस 100K केक हाग्राफ्रा दाबो फैयाखै आं कपारखौनो गावगारनायसो नै मोनलायो कपारा जिदोंलाय ना जिनाङा ब्रांसिना हगोन ना फैसानि का कारेन्सिनि सिदा दालालै दे फोरमायनावसो ब्राव थांगोन नङा ओरैनो नामा दंखायो बेयाव नायलाय दोनै बोरै देखायदों बोरै गोलोमो माबायदि मोनदों 100K थानानै iya boriya आयै फैसाया डलार 2000 मावसो डलार फैसा फैयो 10 थाखा आयै ले आयै kakali YouTube bisa nih 2000 wah 2000 YouTube bisa tak kek hai sudah jangan kek kau hari ini sih lebar kek kemarin kan kuyu oke belum selesai ya jangan yang coba 100K tak kek kau hari sih nih deh video video ini 100K deh jadi ayo deh 1 2 3 Sampai. Sampai di dulu udah sih nama. Main dulu deh. Deh. Agak sedikit. Anglet dulu ya? Anglet ya kan nggak ada. Yang dulu. Pas ini duduk dah. Nah, yang kusim sana pak yo. Duduk. Oh, nih. Đây là để rắn lụt vậy lên. Rắn lụt vậy. Camera mana? Ini jangan lebih ngapain nih? Rắn lụt vậy. Deh. YouTube không đồng đấy sang nữa. YouTube không đồng đấy sang nữa. Ayo kesungguh. YouTube không đồng đấy sih. Gimana nih? Video. Ini mau ke sana biar kau. Biar thôi ini kesinggung. Hah? Ayo, sama saya ini mah. Tawa. Ui này, thả bài đi bia. Hot không biết. Được không? Ai, quát xuống. Quát thế.
Bukan sih gitu loh nih. Kok uwe? Teman. Ya tiuk kali. Bisa sama bisa. Ini apa kali? Angsi unang uran sih. Angsi semua guna. Gosh. 이거 말하려 합시다. 답 Lager dah. 먹고네. 새로 왔는데. 답 먹어. Dia, andun dia. Sawan deh barang ya. Ada. Thank you. Welcome. Ra hàng bách cái khung này. Cái bạch niên kì.